जों दाबो फ्रि डिसकास जरारि जानाय खरकसा ते खरकसा सानानि मुसुमानि तिरिनि ओ एजेन्डा रनो थयो हाया के जों दाबो हाय को खोनानो बगा थांनाय दाबो सिरि बुसकांगो को खोनानो केवल सुने जों दिनै हेजामारा कमिउनिटि नांगौ साप्लाइ मालाय जागा जोंनि एमडिसि जोंनि जुनाल चेयारमेन जोंनि नाहारमुं महाराज नदगिरि सिगांनि 2023 इलेक्शन दिनैनि प्रत्येकटा बिसिओ प्रत्येकटा वार्ड बाय कक्सारनि आबो दिनै कक्सार কোনো জায়গা দেখে বিজেপি রক্সেস থাকে সব সময় মানে পাওয়ার লাইন লাগে সিটি প্রশাসন আসিয়া দেবাগ নগরের বাকি রেডি দं जों साइमन बिजेपि राव माहागे सामने साख्रि प्लान्टनि कि प्रसारन दाया साख्रि प्लान्टनि कि प्रसारन 30% दं आमसुं देबाग मसिन सिनि हर सालायके सिनि त्रिपुरा क्रिकेट एसोसिएशन रखो त्रिपुरा साफर सपन क्रिकेट सिनि कक बरम रुमानिसे फ्लाइटनि बादारि हो सिनि कक बरम बाय एयरपोर्ट कक्सानानि बादारि हो अमरनो सोंथिनो अजा जों काहाम सापानो कक सालायके आमनो तैनो जों बसिनि सिनि चपानो नि अरो दिल्लीनि जे अभियान अब चिनी एक नम्बर एजेंडा जाते चिनी हेजामारा ब्लक नि आन्दारो जारा थानाय दिल्लीओ बरक जाते सुस्थ के थांमानाय डिसिप्लिन मतेके थांमानाय आबनो जाय जायखेनो तिनी अरो जों कक सालायजाखा अमनो कारिबो चिनी हेजामारा ब्लक नि आन्दारो जे सामुं रक्ताबो सलिउ दङ अमरनो जाय जायखाय सिंको चालंनानै बागैबो जों तिनी अरो कक साबना लायखा विशेष करिया ताबुक जे एडिसि एलाकाओ चिन तिप्रासा तंनाय रंनि जे खास जागा दङ ताय फरेस्ट पात्ता जारा मानना मुसुंनाय बरंनो दाक्टिनो चिनी साबजुनालनि हयते जों फ्रम रिजांनाय बरंनो बंनि खास जागानि रेजिस्टार खायनायनि बागै एगाते फरेस्ट जारा पात्ता मानना मुसुंनाय बरंनो जों फ्रम दाटिनो रिनाय एगा आबनि बागै विलेज कमिटिनि चेयारमेन नंनि जागोन फ्रम नाय माननाय जारा खालायनाय मुसुंनाय अमनो तिबो जों इंको जाखा ताय अमनो कारिबो बुसकां मासिं मलो जों चिनी एडिसि हापां दाटिनो चिनी गरीजा बिग्रा बियालो क्लाय तंनाय अ ताकुरो संनो जों ताबु उनको खायनानि बागै कमल ग्रिनानि बागै चिनि वासुं दंगो एका आबरनो तैबो जों साका जाहाथे कामियाम जायो जार बिग्रा जा बियालो क्लाय तंनाय रि सुंरो पाइमेया बरनो जों रिनानि बागै चाइतो दंका